खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि अपारेशन सिन्दुरनि उनाव गिबि खेबनि थाखाय जम्मु काश्मीराव दावबायहैगोन गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ जम्मु काश्मीरनि रायजो राजाफोरनि थाखाय गासै मोन 84 मावथांखिफोर होगोन बिथां गाहाय मन्थ्रिआ जम्मु काश्मीराव 46,000 कौटि रांनि जौगालु मावथांखिफोरखौ बेखेवना होगोन गाहाय मन्थ्रिआ नंगौ पहलगामाव जानाय जाथाय आरो अपारेशन सिन्दुरनि उनाव गिबि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ जम्मु काश्मीराव दावबायहैगोन जम्मु काश्मीरनि रायजो राजाफोरनि थाखाय दिनै नरेन्द्र मदिआ 46,000 कौटि रांनि मावथांखिफोरखौ बेखेवना होगोन जायजों जम्मु काश्मीरनि थागिबिफोरनि जिउआव गोबां मुलाम्फा जागोन काश्मीरा रेलवेजों हादरनि गुबुन गुबुन बाहागोफोरजों फोनांजाबनो थांगासिनो दं गाहाय मन्थ्रिआ दिनै जम्मु उधमपुर जिल्लानि कतरा खोन्दोआव श्रीनगर जम्मु दिल्ली रेल लिंकखौ बेखेवना होगोन बेजों लोगोसेनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ चिनाब दैमानि सायाव थानाय बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन रेलवे दालांजों लोगोसे काश्मीरनि गासै भारतनि रेल सिबिथायफोरखौबो बेखेवना होगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों बेनि अनगायैबो गाहाय मन्थ्रिआ जम्मु काश्मीराव गोबां जौगालु बिथांखिफोरखौ बेखेवना होगोनखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन